सुबुंनि गेजेरावबो एसेबां इनाय बानाय खामानि मावनो हायोना? गंसे नखरनि गोबां बिबांनि ना फिनाय फुख्रियाव सिनाय मोनै दुथांफोरा मुलि होना गालांदों। मानि थाखाय आरो मा जाहोनाव सोर दुथाङा बे दुखुनांथाव हाबाखौ मावनानै गालांखो बेनि जेबो रोखा मिथियाखै। भुगिनांनाय बिगोमाया बे समाव जोबोद दुखुआव। जाथायानो जादों चिरां जिल्लायाव चिरां जिल्ला एबसुनि लोगो हारिमु नेहाथारि रुनिकाटा बान्दुरि गामिनि थागिबि निजोम बसुमतारीनि ना फिनाय फुख्रियाव सिनाय मोनै दुथांफोरा हरनि समाव खाबु लानानै मुलि होना गालांदों। जायनाखि बे समाव गोबां नाफोरखौनो फुख्रियाव हारसिङै थैना थानायखौ नुनो मोन्दों। जाथायखौ लानानै बिगोमाया बे समाव जोबोद दुखु। सुबुंनि गेजेरावबो एसेबां इनाय बानाय खामानि मावनो हायोना? गंसे नखरनि गोबां बिबांनि ना फिनाय फुख्रियाव सिनाय मोनै दुथांफोरा मुलि होना गालांदों। मानि थाखाय आरो मा जाहोनाव सोर दुथाङा बे दुखुनांथाव हाबाखौ मावनानै गालांखो बेनि जेबो रोखा मिथियाखै। भुगिनांनाय बिगोमाया बे समाव जोबोद दुखुआव। जाथायानो जादों चिरां जिल्लायाव चिरां जिल्ला एबसुनि लोगो हारिमु नेहाथारि रुनिकाटा बान्दुरि गामिनि थागिबि निजोम बसुमतारीनि ना फिनाय फुख्रियाव सिनाय मोनै दुथांफोरा हरनि समाव खाबु लानानै मुलि होना गालांदों। जायनाखि बे समाव गोबां नाफोरखौनो फुख्रियाव हारसिङै थैना थानायखौ नुनो मोन्दों। जाथायखौ लानानै बिगोमाया बे समाव जोबोद दुखु।